मैयानि जे निउस जे जोंनि आसाम आयेन आफादाव जे लग' बेहाय बर'नि रावखौ बोखारना होदों होननानै निउसाव मिडियायाव ओंखारनायखाय जोङो बनसु तरफनिफ्राय जों बर' जाथिनि जानानै बुहुद दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जों माखासे हाबाफारि लादोंमोन जे जोङो आसामिस लेंगुवेजखौ जोङो जाहाथे बिटिसि एरियायावबो जोंबो माने हुखुमोरनाय मोनसे जों हाबाफारि लादोंमोन। जेरै बेनो मोनसेल'मोन जे बे लानायनि मेन थांखियानो जाहैबाय जे बर'आबो मोनसे, बर' भाषायाबो मोनसे 8 सिडुलाव थानाय भाषा, जेरै एसामिसा 8 सिडुल, दा जोंबो 8 सिडुलनि भाषा, जों समान मोनथाय मोननांगौ। वाइ मानो बर'निखौल' मानो बोखारनांगौ होननानै जों जोबोद दुखु मोननाय फोरमायदोंमोन आरो बे हिसाबैनो जों बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। दा फैयै फैयै जोङो दिनै सानजौफु समाव जोङो माखासे बेनाराव बर' गैयि बेनार, एसामिसाव लिरनाय बेनारखौ जों खोमोरनानै होनाय जादोंमोन। बेजों जों फोरमायनो नागिरदों जे एसामिस कमिउनिटिया बे एसामिस भाषाखौ खोमोरोब्ला माबायदि मोनो, माबायदि सेन्टिमेन्ट ड्र खालामो, जों बेखौ नायनो लुबैदोंमोन। दिनै जों बुजिबाय जे बेहाय जोबोद माने बुजिनायाव फैबाय जे दिनै जों प्रेस मिट मिडियाआव माबाया होनफिनबाय, जोंनि जे दानि स्पिकार, आसाम एसेमब्लिनि जे स्पिकार बिथाङा जे बर' भाषाखौबो बै एसेमब्लिनि बे लग'आव दोनफिनसिगोन होननानै जों खोनानो मोनबाय। आरो लोगोसे मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सिएम सारा बेखौ जे बर' भाषाखौ बोखारनाय जानाय नङा होननानै बुंनायखौ मेसेजखौ मोननानै जों जोबोद गोजोननाय बावबाय आरो बिथांमोनखौ जों साबायखर बावबाय बनसुनि जानानै। आरो बेजों लोगोसेनो जोङो मोनसे जिनिसखौ जों डिक्लेयार खालामफिनो जे जोंनि जे बे हाबाफारिखौ जों जे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जों बिथोन हरदोंमोन, बे बिथोनखौ जों उइथड्र एबा बोखारनानै लाफिनबाय दे जोंनि बनसुनि सोद्रोमाफोरा आरो बे दहाय फुंनि बायदि बेबायदि हाबाफारियाव आरो मावनाय नंला। दा सेकेन्डआव जाहैबाय जोङो प्रसासन एबा डिसि अफिसनिफ्राय मोनसे पिस कमिटि लेंदों। बे पिस कमिटियावबो जों नुजाहैगोन आरो जों बेखौनो जों फोरमायगोन जाहाथे इयुनाव जाहाथे बेफोरबायदि बर' जाथिनि माखासे नेरसोन जेरै आर'नाइ आरो नेम प्लेट बोखारनाय आरो नैबे लग'आव बर'नि भाषाखौ बोखारनाय, बर' लेंगुवेजनि सेन्टेन्स बेखौ बोखारनाय, बाथ्राखौ बोखारनाय, बेफोरबायदि गाहाय थाखोनि खामानिखौ जाहाथे गभमेन्टआ मावा, जों बेखौनो जों दायो फोरमायगोन। आरो जे जों साइन बर्डआव जे हुखुमोरनाय जादों बै दखाननि फोरनिखौ एबा माखासे गभमेन्ट अफिसार, दा बेफोराव जे जों बोखारदों जों मानिनानै लायो, खिन्थु जों बेखौबो बुंफिनगोन जोङो बनसु धोरोमनिफ्राय बेखौ एसामिस प्लास बनसु बर' रावजों जों लिरनानै गोदानै जों बानायना होगोन, बनसुआ बेखौ बियार खालामगोन। जों बेखौ दिनै नोंथांमोननि बे प्रेस मिटनि जरै जों फोसावनाय जाबाय।